जय हिन्द UPPL BPF बे बोसोरनि इलेक्शनाव बर' हारिनि रायजो राजाफोरा बे मोननै राजखान्थि दोलोआव बेसेबां पारसेन्ट दङ बे मोननै हानजायाव नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो हागोन UPPL आव एसेबां दङ BPF आव एसेबां दङ होननानै भिडिअखौ जोबजासिम खोनासं बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव बेनिफ्राय बिथाङा दा ex-NDFB जेलनिफ्राय गबोखांनायनि उनाव गावनि बिसिखौ फैफिनजानो लुबैनाय भिडिअनि गेजेरजों दाखालै बावैसिम जोङो नुनो मोनगासिनो दङ बिथांनि सोमोन्दैबो बे भिडिअनि गेजेरजों फंनैसो बाथ्रा सावरायगोन बेनिफ्राय जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' हारिखौ अनसायग्रा बर' हारिखौ मोजां मोनग्रा बर' हारिनि गोरिब गुन्द्राफोरखौ गोलैसोना थानायफोरखौ गोजौ थाखोसिम दैखांनो थाखाय आरो बर' हारिनि एरिया जाय लामा दालां गोलैसोनानै थानाय साख्रि बाख्रिनि बिथिङाव जेरावखि जाया बैफोरबायदिखौ गोजौ थाखोसिम दैखांनो थाखाय बर' हारिनि गेजेराव राजखान्थि दोलोआनो मोनब्रै जाबाय BJP आवबो गोबां बर'फोर दङ UPPL आवबो बर'फोर दङ BPF आवबो बर'फोर दङ APB आवबो बर'फोर दङ मोनब्रै आरो कंग्रेस मोनबायानो कंग्रेसआवबो गोबां बर'फोर दङ बेनिफ्राय बिसोर गासैबो बर'फोरानो बर' हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारदों गासैबो दैदेनगिरि लिडारफोरानो बर' हारिनि गांनाय उखैनाय गोलैसोनानै थानाय लामा दथा दालां गासैखौबो बर' हारिनि थाखाय मावनो थाखाय मा जाखो मोनब्रै राजखान्थि हानजा दिनैनि दिनाव आंथ' सानो गासैबो हानजायानो थाब थाबनो लामाफोरखौ गुवार खालामनानै हो दा लामाफोरा जोंनिया गामि एरियानिया फिसा फिसाथार गुवार गिदिर गिदिर खालामनानै हो दालांफोरखौ गोजौ बानायना हो जाहाथे फिउचारखौ नाहरखानानै अब्लानिया जोङो मा खालामगोन लामाफोरा मोजां जाजोबोब्ला जोङो बैफोर लामा दंफां फुलि बानायनानै जोङो दंफां फुलि गायगोन मानो होनोब्ला जोंनो दिनैनि दिनाव साया सायख्लुम नांगौ जादों ओरैबायदि सान्दुं जाय जायगायाव दंफां गैया बै जायगायाव मानसिया ओंखारनोनो हायै बायदि जालांबाय जोंनो लामा दथायाव दंफां गायनांगौ दा आंनि न' खाथिनि साखाथिनि दिनैसिम लामाया जायाखै बेसेबांबा लासिंसिं लाजिथावना दिनैसिम ना पाका जादो ना लामाया गुवार खालामना होनो हादो रावबो हायाखै नाथाय बर' हारिनि राजखान्थिया बारायदोंसो बारायदो खामानि मावनो थाखाय नाथाय लामायाबो थांखा जायाखै आङो दंफां गायनो नेगासिनो दङ लारि दंफां गायनो नेगासिनो दङ आङो लामाया फिक्स मोजाङै गुवारै जाखानानै थायोब्ला दा जेसेबांनो राजखान्थि हानजा दोलो बर' हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारदों गिदिर गोलावफोरा सिंनि बाथ्राखौ जेबो मोनथिनाय नङा गामि एरियायाव सिङाव माबायदि हिंसा हिंसि मानसिजों मानसि नुलायबाबो गंलायनानै थाबायनाय जाना दङ मानसिखौ नुबानो गंनासो थाबायो मोनसे समाव आंजोंबो सोरबा गोबां लोगोमोन दा आंखौ नुबा गंनासो थाबायग्रा जाबाय सोरबाया उमुक पार्टियाव सोरबाया उमुक पार्टियाव मानसिफोरानो माबा गंलायनासो थाबायग्रा जालांबाय मा जाखो मिन्थिया बैनोबो खामानि नांगौ बेबो उमुक राजखान्थियाव बेबो उमुक राजखान्थियाव गामि एरियायाव ओरैबायदि जादों माने बोरैबा मोनलायलाङो सिङाव फिसा ओरैबायदि दुखुनांथाव बर' हारिनि माबाखौ नायोब्ला गामि एरियानि थासारिखौ नायोब्ला दुखु मोनलायो गावजों गावनो खामानिनि सोरबा उमुकजों थाङो सोरबा उमुकखौ मोजां मोनो गावजों गावनो नायलायनो हाया आरो बे बाराव मोनब्रै जाबावबाय अब्ला बेसेबां बर'जों बर' नायज्लायनो हायि जाबावगोन
गिदिर गोलावा बेफोरखौ बुजि मोननाय नङा। गोजौआव थानानै हारिनि थाखाय खामानि मावग्राफोरा सिङावदि गिदिर गोलावखौ सापर्ट खालामग्रा गामिफोराव मानसिफोरा माबायदि जादों बेखौ बुजि मोननाय नङा। आं बेफोरखौसो नायो। मा जालांखो मानसिफोरा? मानो एसेबां हिंसा जालांखो? मानि थाखाय? बेनिखायनो आं सानो फैनो गोनां उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखो भाई उन्दैयावनो मानसिया खामानि मावनो हायो। देरनानै बोरायनानै मानसिया खामानि मावनो गोसो गैयै जायो, बोलोफोरा रबलाङो। जेसेबां खामानि मावनांगौ, फरायनांगौ, खामानि मावनांगौ, खेला धुला गेलेनांगौ, लाइफआव साक्सेस जानांगौ, बे उन्दै बैसोआवनो नोङो मोजां धांखा फरायोब्ला, धांखा सासे स्पर्ट्समेन जायोब्ला बेवहायबो फिउचार दङ। नाथाय उन्दै बैसोखौनो नोङो बे बोलो थानाय समखौनो नोंनि बोलोखौ नोङो इउज खालामाब्ला, दंफां सिं सिं साया सायख्लुम सिं सिं जिराय जिराय थाबाय थायोब्ला, गुबुनखौल' नायबाय थायोब्ला, आरो फिउचाराव मा जागोन? जों जेरै दा गामिफोराव ओरैबायदि हिंसा, राजखान्थिखौ लानानै, सोरबा लिडारखौ लानानै उमुगासो मोजां, उमुगासो मोजां, उमुगासो बिब्दि मावदो, उमुगासो बिब्दि मावदो, बैफोरखौ लानानै जोङो मा आरोबाव फैनो गोनां समाव बांसिन हिंसा हिंसि नायज्लायनो हायै जाबावगोन। जों बर'। ओरैबायदि जानानै दङ, जोङो बर'आनो बर'नि सुथुर। आङोनो मोनसे समनि थांखांनाय समनि बाथ्राया आलादा। बै समाव मानसिफोरा हाथियार हमोमोन, उग्रबादि जायोमोन। नाथाय दिनैनि दिनाव बै समा गैला। गासैबो बुजिबाय हाथियार हमनाय, उग्रबादि जानाय, बैफोर समा गैला। मानसिफोरा बुजिलांबाय आगोलनि बायदि नंला। नाथाय दाबो ओरैबायदि हिंसा जोंनि बर' समाजनि गेजेराव, हायोब्ला बुथारगोनानो, बुगोनानो, हायियावसो दाबो। नाथाय जोंदि बेसेबां सोलायबोबाय, जों माबायदि जानांगौ, जोंनि साननाय हनायफोरा माबायदि जानांगौ, जों माबायदि खामानि मावनांगौ, जों उन्दैनिफ्रायनो माबायदि जानांगौ, जों उन्दैफोरखौ माबायदि थुलुंगा होनांगौ, माबायदि जानांगौ, नोंसोरो फिउचाराव मा जागोन, मा जानो थांगासिनो दङ, जोङो बैफोरखौसो फोरोंनांगौ। नङाब्ला ओरैबायदि डेन्जार जागोन बर' हारिनि गेजेराव, बर'जों बर' सुथुर दाबो दिनैबो आं होनखायो। जियानो जा, बिथां एक्सेन्डेबि आदाया गावनि बिसिखौ फैफिनजानो लुबैनाय नुबाय थादों। आंबो दुखु मोनदो। नंगौ, दा नोंथांनि हिनजावाबा सोरजोंबा हाबा जाहैनानै गथ' गथायानो खांबाय खोमा, जों बेखौथ' मोनथिनानै मोनाखै। नाथाय गथ' गथाय खाङैबायब्ला नोंथांजो माबायदि फैफिनगोन, नोंथांजो माबायदि संसार जाफायफिनगोन, बे गथ' गथायफोरखौ गारना फैगोन ना लाना फैगोन, गोबां बाथ्रा थायो बेवहाय। आरो बुङोब्ला गाज्रि मोनगोन, हारिनि थाखाय नांदोंमोन, जोबथेसालियावबो दिनै बेसेबांबा बोसोर थानांबाय। जोबथेसालियाव थानानैनो सोरनियाबा बिमा बिफायाबो जिउ गोमालांबाय। आरो हारिनि थाखाय हाथियार हमनो ओंखारलांदों माने गावनि जिउखौ बावसोमखानो। बेवहायथ' आं सानो आदा, जि जाबाय जाबाय, थांना दङ मानसिया, नोंथाङा थांनानै दङ, बेनो जोबोर गिदिर बाथ्रा। जिउआ थांनानै दङ नोंथांनिया, बेनो जोबोर गिदिर बाथ्रा। बेफोरखौ नागिरबाय थानानै जेबो जाला आं सानो। आरो हारिनि थाखाय नांनो ओंखारनाय, जिउ बावसोमनो ओंखारखानाय, हाथियार दैनाय, नंना नङा? अब्लाथ' बिमा बिफाबो गोमालांनो गोनां जायो, न'खर आरो गावबो गोमालांनो गोनां जायो। अब्ला दिनै थांनानै दङ आदा जिबना, बेनो बहुत। आं बेफोरबायदि सानो। अब्ला लोगोफोर, दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।